सोंनोब्ला। आंबो फैनो हानानै खोब गोसोआव गोजोननाय मोनदों आरो जिबायदि नुफैबाय आङो जे जथुम्माया नांगौ रोखोमैनो ग्रेन्ड साक्सेस जादों होननानै आंबो बुजिफैनो हाबाय। बेनि थाखाय दुलाराय उदालगुरि जिल्लानि आरो पार्टिकुलारलि दिमाकुसि हालामनि आरो दुलाराय आसाम हादोरनि आरो नेपाल हादोरनि आरो बांलादेशनिफ्राय फैनाय गासैबो बर' बिदा फंबाय बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय। आरो आं मिजिं थिफैदों जे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव बड' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसेला जथुम्माबो खुंनाय जाफैदों। बे जथुम्मायाव जालांनाय डेलिगेट मिटिंसफ्राव बर' राव, बर' हारिमु, बर' हारि आरो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेसेबां जेंना जेंगोनाफोर दंमोन, बेफोरनि सायाव निस्सय गोथौयै सावरायलायदों, गोख्रों गोख्रों माखासे निस्सय थांखि आजावदों आरो बे थांखिफोरखौ खामानियाव मावफुंनो हाथों, बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो मावफुंनाय जाथों, मावफुंनो हाथों होननानै आङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायबाय। दिनै आङो बर' बिजों आरो बर' रावनि जे खैफोद खैदां, बेखौ आं जेरै नुदों, बेखौ आं फंनैसो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफोरनो आं फोरमायनो लुबैदों। आथिखालाव आंनि नुनायाव बर' बिजों आरो बर' रावखौ जोंथ' बर' हारिया थैथां बेसेबांबा जुग जुजिबोबाय, जुजियै जुजियै दिनै बेसेबांबा गोजौ थाखोआवबो जों लाबोनो हाबाय। बर' रावा भारत संबिजिरनि दाइनथि सिडिउलावबो 2003आव स्टेटास एबा मर्यादा मोनबाय। 1963निफ्राय जागायनानै बर' रावा सोलोंथाइनि बिजों महरै दिनै बेसेबां गोजौ दावखोबाय। इउनिभारसिटि लेभेलाव मास्टार डिग्रि कर्ससिम इन्ट्रडिउस जाबाय। बर' रावखौ लानानै गोबां गोरों गोराफ्रा थेसिस लिरबाय, रिसार्च खालामबाय, पिओइचडि मोनबाय आरो बर' रावा दिनै आसाम रायजोनि एस'सियेट स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। नाथाय बे रावखौ फोथैनो थाखाय, सिथारनो थाखाय गोबां गिथाव बाथाव खैसार सानायाबो दिनै जोबनो थाङाखै। दिनै मा जानो थांगासिनो दं? गुदि फरायसालिफ्राव आरो गेजेर फरायसालिफ्राव, इभेन हाइ स्कुल फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिफोरनि अनजिमाया खमायलांबाय, बाङाय जालांबाय। बिनि प्रिटेक्सआव अजुहादाव मा खालामगासिनो दं गभर्नमेन्टआ? मोनसे गामिनि फरायसालिखौ गुबुन गामिनि फरायसालिफोरजों, गोजान गोजान जायगायाव थानाय फरायसालिफोरजों सरजाबनाय जि प्रसेस खालामदों, बे जोंनि थाखाय बिराद गिथाव बाथाव खैफोद गोनां मोनसे सिटुवेसन बियो। दा बे बिथिङाव आंनि बुजिनायाव बेखौनो नुदों आङो, दिनै 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इण्डिया गोदान इडुकेसन पलिसि एनाउन्स खालामदों। बे गोदान इडुकेसन पलिसियाव प्राइमारि एबा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाया 30 थाब्लासो सासे फोरोंगिरि मोनो जाहैदों आरो आपार प्राइमारियाव सासे फोरोंगिरि मोननांगौब्ला 35सिम फरायसा थानांगौ जाहैदों। जेराव जोंनि बर' फिसाफोरखौ, ट्राइबेलफोरखौ 1975 76आव नेसनेल इमारजेन्सि पिरियडआव जबरदस्ति खायदा कौसल खालामनानै फेमिलि प्लेनिं लाहोनानै जोंनि सुबुं बिसानखौ खमायनानै होलांदों, होलांखांबाय गभर्नमेन्टआनो। बेनि उनाव जोंनि बर' गामिफ्राव, बर' ओनसोलाव जेसेबां हेल्थ एन्ड मेडिकेल केयार जों मोननांगौमोन, बेखौ जों मोननो हायाखै। जोंनि ओनसोला मेलेरिया जों बुंफबनाय ओनसोल बियो। मेलेरिया बेमारावबो गोबां जोंनि बर' फिसाफोर गोदो गोदो थैलांदों, दाबो थैयो। बेनि जाहोन आरो गोबां जाहोनाव, थाखा फैसा गैयै, रांखावरि अबस्था गाज्रिनि जाहोनाव दिनै बर' मानसिनि उजिनायनि जिथु बिसान। फार्टिलिटि रेट बे गोबां खमायलांबाय आरोखि। बबेबा बबेबा गामियाव बोसोराव सासेबो गथ'आनो उजिया। दा बेबायदि सिटुवेसनाव जे मोनसे मोनफ्रोमबो बर' गामियाव 30 जन, 40 जन, 50 जन गुदि फरायसालियाव फरायनो हाथावथाव गथ' थानांगौनि खोथा बोरै जानो हायो? बेखायनो जोंनि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया एसे हलनो भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै जे बे निउ इडुकेसन पलिसिया जि PTR, pupil teacher ratio जिखौ खाना होदों नर्मस, बे नर्मसखौ खमायनानै साबा जा, सयजन जा, सातजन जा, फरायसालिफ्राव जोंनि स्कुलफ्रा थांनानै थानांगौ, फोथांना लाखिनांगौ। बिनि सायाव गोख्रों डिसिसन लानानै गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ मुभ खालामनांगौ, नारसिननांगौ आरोखि। आरो जेसेबां फरायसालिफ्रा बेसेबांबा बोसोरनि सिगां गायसंजादोंमोन, बे फरायसालिफ्रा दिनैबो प्रभिन्सियेल जायाखै। बे प्रभिन्सियेल जायि ME school, LP school, high स्कुलफोरखौ provincial खालामनांगौ। आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां कलेजफोर दं, भेन्सार कलेज, बे कलेजफोरखौबो इमिडियेटलि प्रभिन्सियेल खालामनांगौ। आरो जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया, लांदां पस्ट दं, बेफोरखौबो immediately special test exam conduct खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टआनो बे भेकेन्ट पस्टफोरखौ फिलाप खालामनायनि बेब'स्था लानांगौ आरोखि। दिनै मा खालामगासिनो दं? टेस्ट आनजादखौलायनो आसाम गभर्नमेन्टआ लानो हायो, माबोरै जाखो बियो? भाइटेल कुइसन। जेराव बिटिसि गभर्नमेन्टनो कलेज लेभेलसिम जेनेरेल इडुकेसननि साबजेक्टखौ डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामखाबायब्ला हो, अब्ला आप टु कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफोरनि सेलेकसननि जिथु टेस्ट इन्टारभिउ, बेखौ लानो हानायनि अधिकारा बिटिसि गभर्नमेन्टआव दङ, थानांगौ। बेनिखायनो बिटिसि एडमिनिस्ट्रेसन गभर्नमेन्टआ दा बावैनो कलेज लेभेलसिमनि फोरोंगिरिफोरनि भेकेन्सि पस्टखौ फिलाप खालामनो टेट एग्जाम लानांगौ ना मा एग्जाम लानांगौ, बेखौ लानायनि बेब'स्था खालामनांगौ। आंनि लुबैनाय हास्थायनाय बे, आंनि एडभाइसआ बे आरोखि। ओमफ्राय मोनसेया मा, दिनै जोंनि बड' लेंगुवेजनि, बड' मिडियामनि गोथौथिया, बेसेना जे लासै लासै जामलांदों, बिनि जाहोना बेबो जे मोनसे रावा जुदि इक'नमिकेलि भाइबोल लेंगुवेज जायाब्ला, बेहा जुदि इक'नमिक भाइबिलिटि थायाब्ला, बे रावखौ रायनानै बाहायनानै जुदि थाखा फैसा रांखावरि मोनाबा, साख्रि बाख्रि मोनाबा, बेफार बानिज्यआव लाब जायाब्ला, बे रावखौ सोर मानो रायनो? बे रावखौ मानो बाहायनो? दा बे रावखौ, बड' रावखौ इक'नमिकेल भाइबोल जुदि खालामनांगौब्ला, इक'नमिकेलि इउटिलिटि गोनां खालामनांगौब्ला, दा बावैनो एटलिस्ट आं दहाय बुंदों माखासे चेनेलफ्राव इन्टारभिउ होनायाव जे नैबे 64 एनुवेल कनफारेन्स, जि कनफारेन्सआ डिमाकुसियाव जदों, बे कनफारेन्सआवनो गोख्रों मोनसे थांखि लानानै आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टखौ गोख्रोङै नारसिननांगौ दि दा बावैनो आसाम एसेमब्लियाव बड' रावखौबो आसाम रायजोनि one of the state official languages खालामनांगौ। असमिया रावनो जि रोखोमनि स्टेटास मर्यादा होदों, एखे रोखोमनि मान सन्मान स्टेटास होनांगौ। अब्लासो मा जागोन? बर' रावनि दामाबो गोसा जागोन आरोखि। दिनै 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा एकर्डनि रिजाल्ट हिसाबै आसाम एसेमब्लिया मोनसे बिल पास खालामनानै बड' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सिक्रिति होदों। खिन्थु बियो आं आन्दाज खालामनानै मिथिनाय मथेब्ला, आं नुनाय मथेब्ला, स्टाडि मथेब्ला, मोनब्रै मोनबा खामानिनि थाखायल' बेखौ होदों। मोनसे जाबाय दरखास्थ' लिरनो हानाय, मोनसे जाबाय जेसेबां साइनबर्ड लिरनो हानाय, आरो बिनिफ्राय अफिस कर्ट कासारिनि जेसेबां अर्डार, गभर्नमेन्टनि नटिफिकेसन, एडभार्टाइसमेन्ट, बेफोरखौ बर' रावजों फोसावनाय, बेल' आरोखि। What about the use of Bodo language in court? कर्ट्सफ्राव, lower कर्टआव, सेसन कर्टआव, गुवाहाटी हाइ कर्टआव जोंनि बर' रावा मानो बाहायजानो मोना? हा, जोंनि उखिला मानो बर' रावजों डिबेट नांनो मोना? बर' रावजों मानो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि एग्जाम होनो मोना? बर' रावजों जुदि इउपिएससि एग्जाम जुदि होनो मोनोब्ला, आइएएस, आइपिएस हा, ओइट सिडुलाव गाखोनाय लेंगुवेजफ्रा होनो मोनोब्ला, दिनै बर' रावा मानो एपिएससि एग्जामखौ मानो होनो मोना? जोंनि गथ'फ्रा बर' रावजों मानो? आसाम जुडिसियेल सार्भिस होनो मोना। बर' रावजों गुबुन गुबुन लाइन डिपार्टमेन्टनि जेसेबां एग्जाम जायो, इन्टारभिउ जायो, बेयाव मानो आनजाद होनो मोना? दा बेनि थाखायनो इमिडियेटलि बर' रावखौ आसाम रायजोनि one of the state official language जाहोनो हानांगौ आरोखि। 1950आवसो एसामिस लेंगुवेजआबो ओइट सिडिउलाव हाबदों, संबिधाननि ओइट सिडिउलाव, दाथि सिडिउलाव, दथि सिडिउलाव। जोंनिया 2003आव हाबदों। गदाय मालाय मा जानो? दिनै जम्मु काश्मीराव मोननै, मोनथाम, मोनब्रै गुबुन गुबुन स्टेट दं। इण्डियायाव मोनथाम मोनब्रै लेंगुवेजआ स्टेट अफिसियेल लेंगुवेज। जम्मुआव हिन्दी, काश्मीरि लेंगुवेज, हा गोबां लेंगुवेजआ स्टेट अफिसियेल लेंगुवेज। उर्दुआबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज, हिन्दीबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज, साउथ इण्डियायावबो तामिल तेलुगुआबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज, इंलिसबो अफिसियेल लेंगुवेज। बेबायदि एग्जाम्पल दंब्ला जोंनि आसामाव मानो जानो मोना? बेंगलि लेंगुवेजआ बर' भेलियाव स्टेट अफिसियेल लेंगुवेज, जोंनियाव मानो जानो मोना? 1960आव असमिया रावखौल' जबरदस्ति स्टेट अफिसियेल लेंगुवेज बानायनायनि जाहोनावनो जोंनि नागा बिदा फंबाय मिज'फ्रा, गार' खासिया जयन्तिफ्रा, अरुणाचलिसफ्रा दुखु मोननानै, रागा जोंनानै थानो हायैनि एसेबां गिलु बालु सोमावसारनायनि जाहोनाव आसाम रायजोनिफ्राय आलादा रायजो लानानै बिथांमोना गुबुन जानानै थांनो गोनां जादों। दा जोंखौ बेखौ लुबैदों नामा? बेफोर सिटुवेसनजों दिनै आसाम रायजोनिफ्राय गुबुन जानानै, सेपारेट स्टेट बड'लेण्ड जानानै थांनो जोंखौ नारसिनदों, जोंखौ थिनदों। जोंहाबो उफाय गैया। जोंनो लास्ट, जोंनिनो लास्ट फाला दा बियो। आसाम रायजोनिफ्राय गुबुन जानानै थांनांगौनि थाखाय जोंखौ बायध' खालामदों। उफाय गैया। बेसेबां थगायबावनो? Enough is enough. बारा थगायनो हाया। 100था मोसौ अरथारब्ला मोसाबो गावनो थैनांगोन होननाय जिनिसा जेननांगोन। आसाम गभर्नमेन्टआबो, भारत गभर्नमेन्टआबो। आंहाथ' बिराद गोख्रों फोथायनाय दङ। इमिडियेटलि जों जुदि गोख्रोङै खौसेथियै बर' जाथि एज ए हल इउनाइटेडलि स्टेन्ड जुदि खालामनो हायोब्ला, डेम'क्रेटिक मास मुभमेन्टखौ जों लागाथार खालामफिननो हायोब्ला, सेपारेट स्टेटखौ जों दा बावैनो मोनगोन, बे आंनि मिजिंथि आरोखि। इमिडियेटलि दाखालि जोङो दिल्लीयाव आधा मास थाहैनानै भारत गभर्नमेन्टनि राष्ट्रपति, prime minister, home minister, law minister बिथांमोननो जोङो सेपारेट स्टेट इमिडियेटलि जोंनो होनायनि राहा लामा लानांसिगौ होननानै मेम'रेन्डाम होनानै फैखांबाय। 25 डिसेम्बराव आङो इण्डियाननि इउनियन ल मिनिस्टार अर्जुन राम मेघवाल, बिथाङा आंनि गोदोनि एमपि लोगोखा आरोखि, बिथांखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम होबोबाय आङो, जों रायज्लायबोबाय। ओमफ्राय Union Minister for Tribal Affairs जैलुराम बिथांखौबो लोगो हमनानै जों गोबां बाथ्रा रायज्लायबोना फैबाय। दा बावैनो जोङो पार्लियामेन्टनि बाजेट सेसन समाव प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारखौ लोगो हमनो आरो जों थांफिनबावगोन आरोखि। दा आंनि लास्ट हाम्बोल आपिला जोंनि बर' फिसाफोरनिसिम, बर' राव, थुनलाइ, सोलोंथाइ, बर' जाथिखौ फोथांनो थाखाय खौसेयै जान्जि खाफ्रानांगौ। गावजों गावनि गेजेराव जि एना एनि साननाय, गोरोन्थि सानफ्रांलायनाय गासै बावजोबनांगौ। राजखान्थिनि गोजौआव थानानै खौसेयै जांख्रिखांफिननानै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ थाबैनो आदाय खालामनो थाखाय जों जान्जि खाफ्रानांगौ। बेनो आंनि लास्ट खावलायनाय आरोखि।